गरमा गाइस एकदमबारे सेहेरा बोरैबा मोनलायलायबाय दै फिसि थागासिनो आं जाय हक जे आङो बास्तब एकदम न'नि सेकेन्ड किस्ति फैसाखौ फेरेंगा सारनि समस्थियाव एकदमबारे UPPL नि माखासे BCDC लाइननि कर्मि बिथांमोना जानाय फुरा सेकेन्ड किस्तिखौ थाइसेबो हरै आं फोरमान होनो हायो। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जों हानाय बर' बिमानि मेगनाव मोदै बा गुबुन जाथिनियानो जाथों बिमाफोरनि मेगनाव मोदै जाय दुरबल बेखौसो आसाम सरकारबाबो बिटिआर सरकारबाबो गाबहोनो हादों, होखारनो हादों, न' बां सावलानो हादों। हायोब्ला बैसोर बिथांमोनखौ एग्जामपोलनि थाखाय फासि हो। हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दादा मादा बुथारग्रा बिथांमोन, लोगोसे बै लांसुनिया बै जिनाहारि खालामग्रा बिथांमोन, बे दुथांफोर फाग्ला दुनियानि दुथां बिथांमोनखौ फासि होनानै दिन्थि। नर्मेलफोरखौ होस्रांलाबाय थाबा जानाय नङा बेवहाय। स' दिनैनि भिडिअ'आव बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन। नोंथांमोना भिडिअ'आव जोबजासिम टाच थाबानो जाबाय। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। लागातार बे होखारनाय जाथायफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव जागासिनो दं। रिमट सालायहरग्राया सालायहरगासिनो दं हेमन्त मामा बिथाङा। दा बेखायनो आङो हेमन्त मामानाव अशक सिंघाल सारमोननाव आङो बुंनो खावलायनो लुबैदों, नोंथांमोना जे बे बिमानि मेगनाव मोदै, बर' बिमायानो जा गुबुन हारिनि बिमायानो जा, न' बां नर्मेल सुबुंफोरखौ सावलागासिनो, होखारलागासिनो। हायोब्ला बै दुथां हिरण्मय खाख्लारिखौ दिन दाहारे दादा मादा बुथारग्राफोरखौ दासिमबो मानो फासि होनो हायाखै? हायोबा बिसोरबायदि दुथां फाग्ला मिया दुस्थ' मानसिफोरखौ हमनानै थाबैनो फासि हो एग्जामपोलनि थाखाय। संसारा नुथों बेबादि दादा मादा दिन दाहारे बुथारलाग्राया माबादि साजा मोननाङो बेखौ संसारा नुथों, बिनि थाखाय साजा हो। आरो बै जाय जिनाहारि खालामनाय गवालपारा दुधनै बे लांसुनिया बिथांमोन, जाय दुथां फाग्लामिफोर बिथांमोनखौबो होनानै देखाय फासि। ओरैनो नर्मेल भाबै बिटिआरआव दिसपुरनिफ्राय सालायहरनानै होखारला होबाय थाबा जानाय नङा। बर' लिडारफोरनि आखाइजोंनो बिदि होखारला होबा जानाय नङा। जोंनि लिडारफ्राबो रिभलिउसनारिस दङ, जांख्रिखाङारि जांख्रिथायनि सानस्रिजों फैनाय, मानो एसेबो साननो हाथारि जाथारखै? गादिनि थाखायनो बेफोर बुस्थुखौ नुसनला नामा? हायोबा नोंथांमोनाबो बिटिआर सरकारनिफ्राय जुडिसियेल पावार जोंनाव माबादि बेखौथ' जों बयबो मिथियो। दा अब्लाबो नारसिननायनि गेजेरजों साखात फासि होनो फुरा गभर्नमेन्टनि थरफनिफ्राय, जोंथ' जुडिसियेल पावारखौ इसिबां बिदि बुङाखै बिटिआरनिखौ, नाथाय थाफाथारनानै बिथांमोनखौ सास्ति होनायाव एकदमबारे नारसिन हाबथारनानै गभर्नमेन्टनिफ्रायनो सल्ट रल लानो हायोब्ला मोजां जायो। बोरो माथो होखारलानायावसो बेफोर खामानिखौ मानो दाबो मावनो हायाखै? एथ' गोबाव सम कालप्रिटनि थाखाय, कालप्रिट होखारनो इमान लं टाइम, साजा दियार खेत्रत इमान लं टाइम, मा बेलाय? नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। बेजों लोगोसे नैबे फेरेंगानि समस्थियावहाय आङो मोनसे साखात बुस्थु, जाय BCDC लेभेलाव चेयारमेन मेम्बार खामानि मावजोबो बिथांमोन कर्मि बिथांमोना, जे चिरां डिस्ट्रिक्टनि बे फेरेंगा सारनि समस्थियावहाय फार्स्ट बिलखौ एसे लुनानै केमेरा खेबनानै सेकेन्ड बिल मोनबाय, आरो बे सेकेन्ड बिलनि फैसाखौ गथायैनो गथा बे फेरेंगा सारनि समस्थियाव न'खौ बिगोमाफ्रा जाय न' मोनग्रा हल्दार बिथांमोना लुनो मोना, मेम्बारासो लुदों। दा बे मेम्बारा फैसाखौ बेंकआव जिरायखानानै थाहैयो, जै बेंकनिफ्राय ओंखारबाय गाव लाबाय क्लब। दा बे फेरेंगा सारनि समस्थियावनो साखात आं दाबो फोरमान होनो हायो, होथ'वाखैसो। बे सेकेन्ड बिलनि फैसाखौनो थप लानानै न'बो लुआ मुबो लुआ, जेबो खामानि मावा, गाव हारसिं गब अनेक साब्रै साबा मानसिफोरनिखौ जानानै दं। बे फैसाखौ मावाखै दासिमबो, इनकमप्लिट, बेसेबांबा गोबाव जाबाय। बेफोर मा?
17 बोसोराव जाख्ल'नायखौल' नुदों। बे दिन दाहारि डाकाइत एकदमबारे रग' रग' बेनिफिसारि बिथांमोननि फैसाखौ डाइरेक्ट लुनानै एसे जाबा बर जालामोनलाय। खोथाथाय खोथा जानोथ' मोनखाया, नाथाय गासिबो गथायैनो गथा 48,000 सामथिंखौ लागायजोब्बाय। दा आंनाव खबर हरदोंमोन, आङो बै एन्टि करापसन टिमनि वाट्सएप नाम्बारखौ हरदों, बेयाव जगाजग खालाम होननानै। दा बिथांमोना एसे नेबावगोन दैज्लांखौ, बेनि उनाव बेवहाय जनायहरगोन। मा जायो, सोर सोरनि साख्रि बायलाङो, सोर सोरनि मायो, बेखौ गावसोर बुजिला जाहैबाय आरो। बिनिफ्राय बिनि सिगां एलार्ट बिराद रिकुवेस्ट खालामबायनो जाया, मावना होआ, मिडियायाव होग्रोगोन, बेनिफ्रायसो बे एन्टि करापसन टिमा बेनो हरगोन। सोर सोर मा जायो जाथों जेलाव, बिदि जादों आरो। दा आं बुंदों टाइमाबो गुसुंसै, बिटिआरनि नै फैगौ 25आवनो लागालागि इलेक्सन थाब बानायदो होनदां। आं खेबाखिसै माखौबा आङो जाजानो लुगैयो खामानिफोरखौ, बेबायदि बहाबा सोरनिबा साख्रि सिफायनाय, सोरखौबा जेलाव हरलायनायखौ आं बायो। खामानिया जाथों, मावथों आरो। प्रमद बर' सारा गावनि टार्म जोबजासिमाव सोब बुस्थुखौनो नायसंनायनि गेजेरजों, नायबिजिरनायनि गेजेरजों, इनभेस्टिगेट खालामनायनि गेजेरजों जाहाथे सोब खामानियानो जायो, बेखौ आं प्रमद बर' सारनिसिम आर'ज थाहैबाय। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। भिडिअखौ जेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।